केपासिटि बेखौ लासैनो फोजोबलांबाय थायो जायफोरा गान्जा सोबबाय थायो बिथांमोननि स्कुल पारफरमेन्स कलेज पारफरमेन्स बहुत पुर जालाङो गैया जालाङो लासैयै स्कुल ड्रप आउट कलेज ड्रप आउट गान्जा सोबबाय थाग्रा मानसिफोरनि गेजेराव बे जागोन बिथांमोननि जि फिजिकेल कोरिलेशन बियो गैया जालाङो फिजिकेल कोरिलेशन माने मा आं सिफायनानै बुङोब्ला बुजिगोन आङो बेखौ गांसे बिजाब होननानै मोनथिदों जास्ट नुनायखाय नङा आंनि मेगना बिनि जि पिक्चार बे पिक्चारखौ आंनि ब्रेनाव हरदों आरो ब्रेनासो खोन्थादों आंनो जास्ट मेगना नुनायखाय नङा मेगना आंनि ब्रेनाव मेसेज हरदों बे गांसे बिजाब होननानै आं बबेयावबा थाङोब्ला मासे जिबौ नुबाय आंनि ब्रेन दासो बुंदों बे मासे जिबौ गिथावना मेगना नुनायखाय नङा मेगना नुबाय बे पिक्चारखौ ब्रेनाव हरबाय आरो दानाबा ब्रेना बुंनोसै आंनो मानानै बे जिबौ गिथावना मासे जिबौ आरो बे ब्रेन दासो आंनि आथिंखौ बुंगोन खारदो होननानै अब्लासो आंनि आथिङा खारगोन बेबायदि मोनसे कोरिलेशन फिजिकेल कोरिलेशनजोंसो मानसिया सोलियो बैसोरहा मा जायो बै जायफोरा गान्जा सोबबाय थायो बे रिलेशना गैया जालाङो डिसफांसनेल जालाङो बिथांमोना गिनो रोङै जालांगोन खारनो रोङै जालांगोन बिथांमोना सिनाय रोङै जालांगोन मिथि रोङै जालांगोन बेबायदि मोनसे गाज्रि गोहोम बे गान्जानि गेजेरजों खोख्लैनो हायो आरो सेंग्राफोर माब्लाबाबो मोनथियाखैमोनब्ला खोनायाखैमोनब्ला खोन्थानानै गालांनो जायफोरा रेगुलारलि गान्जा सोबबाय थायो बिसोरनि जि स्पाम सेल बेखौ टटेलि डेमेज खालामनो हायो मा बुस्थु आं बेखौ बुंनो हौवाफोरनि मोदोमनिफ्राय जि बुस्थुआ ओंखारो आरो जि बुस्थुनि गेजेरजों सासे गथ' सोमजिहोनो हायो बे बुस्थुखौ टटेलि एफेक्ट खालामो बेखौ स्पाम होननानै बुंनाय जायो जायफ्रा एसे गिदिरफोर नोंथांमोना बुजिबानो जाबाय बे बाथ्राखौ उन्दैफोरनो आं आरो बांद्राय फिसा खालामना होनो थांलिया बेखौ एफेक्ट खालामनो हायो स्पाम सेलखौ टटेलि डेमेज खालामनो हायो बिनिखायनो नों जोनोम होनाय गथ'आ गोबां गान्जा सोबग्रा रेगुलार गान्जा सोबबाय थाग्रा मानसिजों जोनोम होनाय गथ'आ नर्मेल जानाय नङा एबनर्मेल जोनोम जागोन सासे नर्मेल गथ' बायदि जोनोम जानाय नङा माबा मोनसे खुनिजों बिथांमोना जोनोम जागोन गथ'फोरा अब्ला नायलाय नोंखौल' नङा इभेन नोंनि जेनेरेशनहालागि एफेक्ट खालामहैनो हायो बेबायदि मोनसे गिथावना बुस्थु बेफोरो सिख्लाफोरा सानो माब्लाबा बुङो जायोलै आंना गान्जा सोबग्राब्लाबो होननानै जाया बिसोरबायदि जों हाबा जायोब्ला नोंनि गथ'आ मोजाङै जोनोम जानाय नङा एबनर्मेल जेब्ला नोंनि गथ'आ जोनोम जागोन नों गोबां दुखु मोनगोन गोबां थाखा फैसा खरस खालामनो गोनां जागोन दिनैबो डक्टरनाव गाबोनबो बबेयावबा मोजां जागोन जानो बियो खाय सानदोंमोनब्ला आंना गान्जा फाग्लाबाबो जायो होनना सानदोंमोनब्ला जाया मोनथिना लाखा बेबायदि गान्जा सोबफुंबाय थाग्रा बेबायदि मानसिजों जोनोम होनाय गथ'आ नर्मेल जानाय नङा होननानै आंनि रिसर्चआ आंनो बुंदों आंनो खोन्थादों मानोना बियो बिथांमोननि मोदोमाव थानाय जि स्पाम सेल बेखौ बियो डेमेज खालामनो हायो माला गावथ' बेबायदि एबनर्मेल गथ'खौ जोनोम होबाय गाव बेंगालराव थांना थाहैबाय नोंहा नायबाय थादोलाय गाव केरेला थांबाय खामानि मावनो नोंहा डक्टरनाव लांबाय थादोलाय न'खर जागोन बिब्दि नाथाय बेबायदि सेंग्राखौबा गोसोबो होनो नाङा नायनोबो नाङा गिया नोंसोरो जि बुस्थुआ नोंखौल' नङा नोंनि देहाखौल' नङा नोंनि जेनेरेशनखौ एफेक्ट खालामनो हायो बेबायदि गिथावना बुस्थुजों सोरबा सेंग्रा बान्दा जानानै दङ नामा बेबायदि गिथावना बुस्थुआ नोंनि जिबनखौ कन्ट्रल खालामनानै लाखिदों नामा जि बुस्थुआ नोंनि फरायनाय नस्थ' खालामगोन नोंनि केरियार नस्थ' खालामगोन नोंनि देहा नस्थ' खालामगोन नोंनि इयुन जोलैखौ नस्थ' खालामगोन बे बुस्थुजों नोङो बान्दा जानानै दङ नामा बे गिथावना बुस्थुजों नोङो बाहायजादों नामा गारनो बोलो मोनाखै नामा नोङो बेजों बाहायजायै जायो जि सोबनायनि हुदा बे हुदाखौ नागारनो
बोलो मोनदों नामा दिनै बुंदों आं नोंनि जिबनाव गोदान खामानि मावनो गोसो खालामो आं नोंनि जिबनाव गोदान खामानि मावनो गोसो खालामो नोंखौ आं बिदि नस्थ' जानायखौ लुबैया आं नोंनि जिबनाव गोदान मोनसे खामानि मावनो गोसो खालामदों फोरबुआ बुंदों दिनै बेनि उनावहाय माइ एडिक्शन स्क्रिन एडिक्शन बे हौवासा हिनजावसा गैला जों समान समान एडिक्ट जानानै दङ स्क्रिन एडिक्शनाव गोबांथार गोग्लैगोन स्क्रिन माने जानो हागौ जोंनि मबाइल जोंनि आइपेड लेपटप जायखिजाया स्क्रिन गोनां बुस्थुफोर जेराव जों एडिक्ट जानानै दङ सिरि मोननाय लोगो लोगो बेखौसो नागिरग्रोयो मेगन खेवाब्लाबो एडिक्ट मेगनखौनो खेवाखै मानसिया मबाइल नांगौ बेखौसो नागिरग्रोदों घन्टानैसो बिसाङाव बेखौ थुग्रोआब्ला ओंखारबोनोनो हाया ओंखारबोनायाबो ओरैसो ओंखारबोखायो रावखौबो नायनो सम गैया एडिक्ट स्क्रिनजों ओरैबायदि एडिक्ट जाबाय ओरैनोसै माब्लाबा ओरैनो थैगोनदां बायदि मोनो आं खायफाखौ बहाबा ओरैनो थैना थागोनदां बियो माब्लाबा सानो आरो बिसोरखौ नुयोब्ला एडिक्ट मा खालामो दायो बे स्क्रिनाव गोबां खामानि ससियेल नेटवर्कफोराव बेस्थ' सिनाय मोनै अबेबा संसारनि मानसिफोरजों बेस्थ' बबेनि लोगो नांगौ नोंनोलाय फेसबुकआव वाट्सएपआव इन्स्टाग्रामाव गोसोम गिदिर हराव हाथाइखौल' नुनाय बिब्दिबो दङ बिब्दिबो लोगोफोर दङ गुफुर जारौ अबे संसारनि लोगो नांगौ गासैबो दङ बेयावहाय बेबायदि नंथारै मानसिफोरजों सम हगारनाय गावनि प्राइभेसि शेयार खालामनाय बेफोराव जोङो गोबां डेन्जाराव दङ दिनै गोबाङा थगायजादों बे अनलाइन संसारनि लोगोफोरजों खाथिनिजोंसो सम गैला बे गोजाननिखौसो सोंहरोसो दानाबा मा ओंख्रि जाखो गाव मोखांजों मोखां लोगो मोनलायनायखौबा सोंनोबो सम गैला उन्दुबायना उन्दुआखै माने एफा इम्पर्टेन्ट जाखो नोंनो सोरनिबा उन्दुयैया माने इसिबां इम्पर्टेन्ट जाखो नोंनो सोरनिबा जाबायना जायाखै माने इसिबां इम्पर्टेन्ट बेलाय बेफोराव जोङो टाइमफोरखौ वेस्ट खालामगासिनो दङ आरो मोनसे दायो गिथावना जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव बे ससियेल नेटवर्कफोरखौ बाहायनानै इभेन जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरा गाननाय गैयै जोमनाय गैयै गावनि लं थं देहाफोरखौ शेयार खालामलाबायनाय बेफोराव जों एडिक्ट जानानै दङ गावनि गाननाय गैयै जोमनाय गैयै देहानि भिडिअ खालामनानै भिडिअ क्लिप खालामनानै सोरबा सेंग्रानो हरनाय इसोरा मोजां मोनगोन जानो बे देहाखौ इसोरा बुंदों नोंनि मोदोमा आंनि मन्दिर बेयाव आं थायो अबे मोदोमखौ ख्रिस्ट'आ गावनि थै होनानै बायख'बाय बेयाव ख्रिस्ट'खौ समायहो आंनि लं थं देहाखौ सोरबा सिख्लानो फट' खालामना हरनाया ख्रिस्ट'खौ समायहोनाय जागोन जानो बियो बिनि गेजेरजों इसोरनि मान जागोन बियो इसोरनिथ' मान जाखानाय नङा समायसा दङ गोबां साननैसो मोजां मोनलायनानै फोथायलायनानै बेबायदि गावनि गुतै प्राइभेसिखौ शेयार खालामबाय एडिक्ट गोबांथार एडिक्ट सोरबा सिख्लानि लं थं देहा नुवाबानो उन्दुलांनो हाला एडिक्ट बिनि उनाव मा जासिगोनलाय माबा माबि प्रब्लेम जानानै गारलायबाय नागारलायबाय दानाबा ससियेल मिडियाआव हगारजोबनानै होबाय जेराव बिदाबो दङ बिब'बो दङ बिफाबो दङ मोजां जागोन बियो जेराव नोंखौ न'नि गासैबो नुसिगोन समाजनि गासैबो नुसिगोन गामिनि बयबो उन्दै गेदेर नुसिगोन बेफोरो जोंनि गेजेराव जाबाय थानाय प्रब्लेम स्क्रिन एडिक्शन बेयाव पर्न'ग्राफिनि बाथ्रा फैगोन पर्न'ग्राफि माने लेथ्रा फिल्म
बेखौ नायाब्लानो उन्दुनो हायै सेंग्राफोर दङ बेहाय बेखौ नायाब्लानो उन्दुलांनो हायै सिख्लाफोर दङ बेहाय मोनसे समाव जोंहा बेजों एक्सेस गैयामोन जेने थेने मोनसे ब्लेक एन्ड व्हाइट टिभिसो जोंनियाव दङमोन आरो बिनि सिगांथ' टिभिबो गैयामोन टेलिभिजनबो गैयामोन लासैहाय कालार टिभि फैबाय कालार टिभि फैनायनि उनाव डिभिडि प्लेयार सिडि प्लेयारफोर फैबाय डिभिडि प्लेयार सिडि प्लेयारजों एसे बै गाज्रि फिल्मफोरा जोंनि समाजफोराव हाबहांबाय दाथ' आरो बुंनो थांनो नांला जेब्ला जोंनि स्मार्टफनफोरखौ जोंनि मबाइलफोरखौ जोंनि एन्ड्रइड मबाइलफोरखौ इन्टारनेटजों कानेक्ट खालामनानै होनाय जाबाय बे गाज्रि फिल्मखौ नायनायनि जि खाबु सुबिदाया बांसिन जाबाय जिखि जाया जायगायाव जिखि जाया समाव जोङो बेखौ नायनो हानाय जाबाय ओरै होननानै बुंदों स्कलारफोरा ड्राग्सजों एडिक्ट जानाया एसेबां गोरलै नङानो गोबां फैसा नांगौ नालाय बेखौ जायखिजाया जायगायावनो मोना नालाय ओंखायनो ड्राग्स एडिक्ट जानो थाखाय एसेबां गोरलै नङानो नाथाय पर्न'ग्राफि एडिक्ट जानो थाखाय बे लेथ्रा फिल्मजों एडिक्ट जानो थाखाय गोबां गोरलैनो मानोना बेखौ नों जेरावखि जाया मानो जायखि जाया समाव नों गोसो जाब्लानो नायनो हायो बेनिखाय बेजों एडिक्ट जानाया गोबांथार गोरलै आं थांनाय बोसोराव केरेलायाव मोनसे प्रग्रामाव आंखौ स्पिकार हिसाबै लानानै थांदोंमोन आंनि प्रग्रामनि सिगां मोनसे मेसेज फैदों सार नोंनि नाम्बारखौ मोनगोन नामा आं टेक्स्ट खालामनानै हरबाय बिनि उनाव बुंदों आं प्रग्रामाव दङ 2 आवार्ससोनि उनाव आंखौ कल खालामजागोन आंनि प्रग्रामा जोबनाय उनावहाय आंनि रुमाव आं जेब्ला फैयो बे सेंग्राया आंखौ कल खालामदों सार नों आंखौ सिनायनाय नङा नाथाय आं नोंखौ सिनायगौ आंनो दसे सम होनो हागोन नामा औ आं आंनि रुमाव सफैबाय आं थिगानो दङ रायज्लायजागोन सार आं इउथनि सासे दैदेनगिरि आं सानडे स्कुलनि सासे टिचार नाथाय आंनि प्रब्लेमा सार आं पर्न'ग्राफि एडिक्टेड बे लेथ्रा फिल्म नायनाया आंहा एडिक्ट जाबाय हुदा जाबाय आं नायाब्लानो थानो हाला आं गावखौनो ओरैबायदि लेथ्रा मोनोसै गोबां बार आं सुसाइड एटेम्प्ट खालामबाय बिथाङा बुंदों गावखौनो गोबां लेथ्रा मोनोसै बेफोरखौ नायै आंनि साननायफोरा गुबुंले जाबाय आंनि साननायफोरा लेथ्रा जाबाय सारा आंनो काउन्सेलिं होनो हागोन नामा सारा आंनो परामर्श होनो हागोन नामा बोसोन होनो हागोन नामा जि उपायनि गेजेरजों आङो बे गाज्रि फिल्म नायनायखौ आं नागारनो हागोन बिथाङा सहाय बिदों हेल्प बिदों सानडे स्कुल टिचारनो बिथाङा सासे इयुथनि दैदेनगिरिनो नाथाय ओरैबायदि एडिक्ट जाबाय बिनिफ्राय फैग'नो हायाखै बैयो बेखौ बान्दा खालामनानै दोनदों जायफोरा पर्न'ग्राफि नायबाय थायो पर्न'ग्राफि एडिक्ट जाबाय लेथ्रा फिल्म नायनाया एडिक्ट जाबाय बिसोर मा जायोनो गावनि बिनानावखौबो मोजां नोजोरजों नायनो हायि जायोनो बिसांहालागै थाङोनो आरो बेल' नङा इंलेन्डआवहाय आं जि गिर्जायाव खामानि मावो आंहा बेवहाय सासे क्ल'ज लोगो दङमोन बिथांनि मुङा जाबाय सैमुएल बिथाङा हाबा जादोंमोन आं जेब्ला मोनसे बोसोराव बिसिनियाव दङमोन बे बोसोराव हाबा जादोंमोन जेब्ला आं बोसोरसेनि उनाव थांफिनबाय आं नुदों बिथाङा सासे साउन्ड इन्जिनियारिं आरो गिर्जानि साउन्डखौ बिथाङा अपारेट खालामो बेबायदि मोनसे गेदेर डेस्कआव आरो जेब्ला आं थांबाय नुबाय आं बिनि उननि बोसोराव जेब्ला थांफिनदों आं नुहैदों बिथाङा हारसिं साउन्डनि डेस्कआव बिथाङा साउन्ड अपारेट खालामबाय थादों आं जेब्ला सोंबाय हिन्जावनि बाथ्रा बेथानि हिन्जावनि मुङा बेथानिया बहाथो होननानै आं बेथा बहाथो होनना जेब्ला सोंबाय बिथाङा दुखु खालामनानै बुंदों गोलाव बाथ्रा आंखौ सोंदों नों माब्ला फ्रि आं बुंबाय वेडनेसडेआव फ्रि अब्ला 9:30 आं नोंखौ नोंस्रानि न'निफ्राय पिकआप खालामगोन आंखौ बुंदों जेब्ला बुधबार फैबाय 9:30 आंखौ पिकआप खालामबाय आरो बेबायदि मोनसे उदां जायगायाव समायना जायगायाव जेराव गोबां मानसिफ्रा जिरायनानै टाइम पास खालामनो हायो बेबायदि जायगायाव आंखौ लानानै थांदों बिथाङा बुंदों जोंना गारलायबाय बेथानिजों आंजों जों गारलायबाय जों डिभर्स जालायबाय जाहोना मा आं पर्न'ग्राफि एडिक्टेड बिथाङा बुंदों आंहा गाज्रि फिल्म नायनाया हुदा जाबाय हिन्जावा बे बाथ्राखौ मोनथिबाय आरो हिन्जावा बे बाथ्राखौ मोनथिनानै बे लेथ्रा फिल्म नायनायखौ आंखौ गले गले गारनो बुंदोंमोन नाथाय आं गारनो हायाखिसै हिन्जावानो गारलांब्लाबो
बे लेथ्रा फिल्म नायनायखौ आं गारनो हायाखिसै ओरैबायदि हुदा जाबाय आंहा हिनजाव जाबाय अब्लाबो गारनो हायाखिसै जों माब्लाबा सानो हाबा जायोब्ला आं बेफोरखौ नायनाय नंखाया हाबा जानायनि उनाव बेफोरखौ आं नायनाय नङा होननानै जों सानो खिन्थु नङा बिब्दि जानाय नङा नोंहा जेब्ला हुदा जागोन हाब गाज्रि फिल्म नायनायखौलाय आरो हिनजावालाय मानोथो गारलांगोन फालाय मा प्रब्लेम जानो हागौ जों हाबा जानायफोरासो बे बाथ्राखौ बांसिन बुजिगोन अब्लाबो आं बुजिहोनो हास्थायदों जेब्ला हाबा जायोना सासे हौवाहा हिनजावनि गासै देहानि लुबैनायफोरखौ सुफुंनायनि मोनसे बिबान फैयो दायित्व फैयो हिनजावहाबो एखे हाबा जानायनि उनाव बे हौवानि गाव हाबा खालामना लानाय हौवानि गासैनो देहानि लुबैनायखौ सुफुंनायनि बिबान नोंहा फैगोन नाथाय जेब्ला जोङो बैफोरबायदि गाज्रि फिल्म नायबाय थागोन अब्लाना नोङो हिनजावनि फारसे जे नोंहा बिनि मोदोमनि लुबैनायखौ सुफुंनायनि बिबान दङ बेखौ नेग्लेक्ट खालामलांबाय थागोन गावनि हाबा खालामना लानाय हिनजावजों गोजोननो हायि जालांगोन बैयाव गोसोम नायलाय गुफुर नायलाय गोजौ नायलाय गाहाय नायबाय थानानै गावनि जाय हिनजावखौ हाबा खालामनानै लाबाय बे हाबा खालामना लानाय हिनजावजों नोङो देहा लानानै नों गोजोननो हायि जालांगोन अब्लालाय हिनजावालाय गारनानै थाङा ना माया बेबायदि बान्दा जानानै सोरबा दङब्ला नायलाय नोंनि हाबासिम नस्थ' खालामहैनो हायो दाथ' नस्थ' खालामगासिनो दङ जाय सेंग्राया बेबायदि लेथ्रा फिल्म नायबाय थागोन गाज्रि फिल्म नायबाय थागोन बियो आर'ज खालामनो हानाय नङा स्पिरिचुवेलि बियो थिग थानो हानाय नङा जिसुआथ' बुंदों नोङो सासे सिख्लाखौ गाज्रि नोजोरजों नायनायानो जिनाहारि अब्ला नों जिनाहारियाव दङ जोंनि मानसिनिब्ला मोदोम लानानै मोदोमनि सोमोन्दो लानायखौ जों जिनाहारि होननानै बुङो नाथाय जिसुनि जि स्टान्डार्ड इसोरनि जि डिसिप्लिन बे डिसिप्लिन बायदिबा मानो सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ गाज्रि लुबैनाय गाज्रि मोनसे इमाजिनेसनजों नायनायानो बेनो जिनाहारिनो अब्ला बै लेथ्राखौ नोङो बै गाज्रि इमाजिनेसन गैयालासिनो नों नायनो हागोन ने बै लेथ्राखौ नोङो जेबो गाज्रि गोसोखाङालासिनो गाज्रि सानालासिनो नों नायनो हागोन ने नायखांनायनि उनाव नोंनि गोसोआव नोंनि बे साननायाव बे लेथ्राया सिथाबना थाया जागोन ने बेबायदि जोंनि साननायफोरखौ गुबुंले खालामो जोंनि गोसोखौ लेथ्रा खालामो बेफोर फिल्मफोरा जोङो बेजों गोबां एडिक्ट जानानै दङ जायनि थाखाय जों इसोरनियाव आर'ज खालामनो हायाखै जायनि थाखाय जोङो बाइबेल फरायनो हायाखै जायनि थाखाय गिर्जायाव थाङोब्लाबो जोङो गोसो गोथारै इसोरखौ खुलुमनो सिबिनो हायाखै मानोना बैफोर गाज्रिखौ लेथ्राखौ जोंनि खर'आव जोङो बुथुमजोबनानै दोनदों बेयो गिथावना माथो दङ फालाय आल्टिमेटलि सुफुंनो हायो ने नोंनि गोजोननाय नोंनि देहानि जे लुबैनाय बेखौ सुफुंनो हायो ने ना बांसिन नोंखौ लुबैनायाव खोख्लैना गालाङो नोंनि जि देहानि लुबैनाय दङ बे देहानि लुबैनायखौ सुफुंना गालांनो हायो ना नोंनि बे लुबैनायखौ बांसिनै गाज्रियै खामग्लि होनानै गालाङो गोसोआव आल्टिमेटलि बे जोंनि लुबैनायखौ जेरैब्लाबो बियो सुफुंनो हाया नाथाय जोंखौ गाज्रि लुबैनायाव बांसिनसो सावग्लिनानै गालाङो जोंनि गोसोखौ खामग्लि होनानै गालाङो जोंनि गोसोखौ बे लेथ्रा नोंनि साननायखौ लेथ्रा खालामगोन नोंनि नोजोरखौ लेथ्रा खालामगोन नोंखौ फाबाव गोग्लैगोन आरो उन्दै बैसोआव गोबांथार मानसिफोरा हाबा जानायनि मोनसे कारना पर्न'ग्राफि बिथांमोना पर्न'ग्राफि नायदों प्रेक्टिस खालामनो लुबैदों बिथांमोना बे गाज्रि फिल्मखौ नायै मोगथां बुहुमाव बाहायनो लुबैदों आरो बेखौ बाहायनानै बिथांमोना एक्सिडेन्ट जादों आरो जि समाव हाबा जाथारनो नाङामोन जि समाव गाव न'खर मोनसे बानायनो हानाय जायाखै न'खर मोनसे सामलायनो हानाय जायाखै बे बैसोआव हाबा जानो गोनां जादों बैनि थाखाय बे पर्न'ग्राफिनि थाखाय बे लेथ्रा फिल्मनि थाखाय बेनिखाय ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर जों बेखौ नायनो मोना बे जोंनि साननाय हनायखौ लेथ्रा खालामो बे जोंखौ जिनाहारिनि फाबाव खोख्लैयो बेनिखायनो जों बेखौ नायनो मोना अब्लाबो एडिक्ट जानानै दङ नामा सोरबा सेंग्रा सोरबा सिख्ला बेखौ नायाब्लानो बेखौ नुवाब्लानो थानो हायै मबाइल एसे दांब्लाथाय बेयाव थांनो गोसो जायो मबाइल एसे दांब्लाथाय बै साइटफोरखौ बेखेवनो गोसो जायो बिब्दि बान्दा हराव उन्दुनो नान थाङो बेयाव घन्टा सम हगारो बेबायदि सेंग्रा सिख्लाफोर दङ नामा एडिक्ट जानानै नों गोजोननो हानाय नङा नोंनि जिबनजों गावखौनो लेथ्रा मोनगोन नोङो गावखौनो मुगैनाय मोनगोन नोङो
समाजनि गेजेराव नुजानो मानसिफोरनि गेजेराव नुजानो बै मावखुमाना दोननायनि थाखाय गिल्टी फिलिंनि गेजेरजों गोसो गोथारै नोङो मानसिफोरनि सिगाङाव नों नुजानो गोब्राब मोनगोन बेफोरबायदि सिम्पटम्सफोरा नोंनि गेजेराव नुजागोन नों जुदि पर्नोग्राफि नों एडिक्टब्ला हुदा जाबायब्ला नागार बेखौ गार बेखौ माबोरै गारनो दिनै ख्रिस्ट'आ बुंदों आं नोंनि जिबनाव गोदान खामानि मावगोन बेबायदि लेथ्रा जानानै दङब्लाबो बेबायदि गावखौनो एक्सेप्ट खालामनो हायि जानानै दङब्लाबो बेबायदि नोंनि साननाय हनाया गुबुंले जानानै दङब्लाबो आं गोदान खामानि मावनो गोसो खालामदों बे मोनाबिलि समाव आरो बेबायदि गोबांथार एडिक्सनफोर थानो हागौ गुबुन गुबुन एडिक्सन गोबां थायो गोबां एडिक्ट गुबुन गुबुन हुदा जि आखलफोरा जोंनि थाखाय मोजां नङा जि खामानिफोरा जोंनि थाखाय मोजां नङा नाथाय बेखौ नागारनो हायाखै बेजोंनो बाहायजादों बेजोंनो सामलायजादों इसोरहा दिनै नोंनि थाखाय मोनसे मेसेज दङ इसोरहा नोंनि थाखाय मोनसे बुंनांगौ बाथ्रा दङ बे जाबाय आं गोदान खामानि मावगोन माब्ला जेब्ला नोङो गावखौ आंनो दिनै गथायनानै होगोन जेब्ला नोङो आंनि बोलो नागिरगोन आंनि सहाय नागिरगोन जेब्ला नोङो गावनि गोसोखौ मानिनो थामथिम खालामगोन आंनि बाथ्रा बायदि थांनानै थानो जेब्ला नों हिदान्त खालामगोन नों डिसिसन लागोन आं गोदान खामानि मावगोन जों मेगन मिसिबनि जों शुक्रबार मोनाबिलिनिफ्रायनो मोनफ्रोमबो सेसनाव जों खोनाबोबाय इसोरा जोंनि जिउआव माबा मोनसे गोदान खामानि मावनो हास्थायदों औ बे इसोरा मावगोन मावथारगोन नाथाय जोंनिफ्राय माबा मोनसे मावनांगौ दङ जोंनिफ्राय माबा मोनसे खालामनो नांगौ दङ दिनै इसोरा गोदान खामानि मावनो गोसो खालामो नाथाय मावनो हानाय नङा जेब्ला नों गावखौ गथायनानै होनाय नङा आंनि बे गोजाम लाइफ स्टाइलखौ आं बाबाय आंनि बे गोजाम लाइफ स्टाइलखौ आं मुगैनाय मोनबाय आंनि बे हुदाफोरखौ आङो लाजिनाय मोनबाय आं गोदान जानो इच्छा खालामबाय आं बैफोर खामानिफोरखौ मावै मावै मेंनाय मोनबाय आं गोदान जानो इच्छा खालामदों बेबायदि साननाय सोरबा सेंग्रा सोरबा सिख्ला दङब्ला औ इसोरा नोंनि जिबनाव गोदान खामानि मावनो इच्छा खालामदों नाथाय हागोन बियो गोदान खामानि मावनो जेब्ला नों गावखौ गथायनानै होगोन फोरबो नों आंखौ गोदान खालाम आरो आंनि जिबनाव नों खामानि माव आंनि जिबनाव नोङो खामानि माव आंनो गोदान बोलो हो गोदान सासे मानसि जानो गोदान सासे सुबुं जानो इसोरा बे खामानिखौ दिनै नोंथांनि जिबनाव मावनो हास्थायदों सिगां नोङो आरज खालामामोन नोंनि समयसाफोरखौ इसोरनो खोन्थायामोन दिनै सानदोंब्ला आंनि मोनफ्रोमबो बाथ्राखौ आं इसोरनो शेयार खालामगोन बेनि दैदेननाय बेनि गाइड बेनि इन्सट्राक्सन आं नागिरगोन गासैनो समाव आं दानियेलमोन बायदि जसेफमोन बायदि गोबां समयसाजों मोगा मोगि जायोब्लाबो देरहासार जानो हायो आं इसोरनि बाथ्रा बायदि थांना थाग्रा जागोन जेखि जायगायावनो जाया मानो न'आव जानो हागौ गामियाव जानो हागौ बबेबा गुबुन जायगायाव जानो हागौ दानियेलमोना जेरै इसोरखौ जेरावबो मानिदोंमोन बेबायदि आंबो मानिग्रा जानो हास्थायदों जाहाथे इसोरा आंनि जिबनाव खामानि मावनो आंनो गेबें लामाजों आंखौ दैदेननानै आंखौ देरहासार खालामनो हायो सानदों नामा आंनोथ' इम्पर्टेन्ट नङा साबेसेमा गसंनानै गावखौ दिनै गथायलाङो आंनो बे इम्पर्टेन्ट नङा नोंनो इम्पर्टेन्ट बे नों आरो इसोरनि गेजेराव जानांगौ खामानि दिनै सानथाम बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जों खोनानायनि उनावबो सोलोंनायनि उनावबो इसोरा गोदान खामानि मावनो नागिरदों इसोरा गोदान लामानि गेजेरजों आंखौ दैदेननो नागिरदों होननानै मोनथिसेयावबो जों गावखौ इसोरनो नै बे आंनि बे जिबनाव गोदान खामानि माव होननानै जुदि जों बुंलांनो हायाब्ला गथायलांनो हायाब्ला लाख थाखा खरस खालामनानै बेबायदि कनफारेन्स खुंनानै माथो मुलाम्फा जागोन आं फोथायदों इसोरा खोथा बुंदों बे इसोरनि बाथ्राया ओरैनो थाङा इसोरनि बाथ्राया बे जायगायाव खामानि मावगोन नोंथांमोननि जिबनाव खामानि मावगोन जों आरज खालामनो हास्थायदों
रावखौबो नारसिनाखै नाथाय सोरबा सेंग्रा सिख्लाफोर दङब्ला जायहा दिनै गाव गावनि जिबनखौ गथायलांनो हास्थायदों इसोरखौ बुंनो हास्थायदों इसोर बे आंनि बे जिउआव गोदान खामानि मावदो आंनो बै गोजाम जिबनखौ आरो नांलिया आं दिनैनिफ्राय नोंनि दिन्थिनाय गोदान लामाजों थाबायग्रा सासे आं सुबुं जागोन आंहा बैफोरबायदि हुदा दङमोन जि हुदाफोरखौ आङो मावै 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 आं बान्दा जानानै आं मेंग्लिनाय मोनबाय आंखौ उदां खालाम आंनो गोदान बोलो हो दिनै आंनि जिबनाव नों गोदान खामानि माव बुंनानै गावगायखौ गथायनो इच्ছা खालामनाय सोरबाफोर सेंग्रा सिख्लाफोर दङब्ला नोंथांनि थाखाय आरज खालामगोन नोंथाङा जेराव दङ बेयावनो सिखारनो हागोन बे समखौ नोंथांमोननो होनाय जादों बे मोनसे इम्पर्टेन्ट सम गोनां सम नों आरो इसोरनि गेजेराव जानो गोनां जों बयबो मेगन मिसिगोन इसोरखौ बुंनो गोसो खालामदों आंनि जिबनाव गोदान खामानि माव गथाय बे इसोरा मावगोन इसेबां समयसानि गेजेराव जसेफनि जिबनाव बेबायदि सोमोनांथाव खामानि मावनो हायोब्ला डेनियेलनि जिबनाव बेबायदि सोमोनांथाव खामानि मावनो हायोब्ला बे एखे इसोरखौ जों खुलुमो नोंनियावबो मावगोन बे इसोरा सान नों सोलायनो हायै हुदा इसोरनि हेफाजाब नांगौ नोंनो इसोरा मोनथिगौ जोंनो बुंनांगौ नङा इसोरा मोनथिगौ इसोरनि बोलो नांगौ नोंनो बे बोलोखौ दिनै गावखौ गथायनानै गाबोना जोंनि जागोन जाया जों जेबो मोनथिया बे मोनाबिलिया जोंनि डिसिसन खालामनो हागोन जोङो जेब्ला गाबोन जों मोननाय नङा गाबोन जोङो डिसिसनबो लानो हाया जेबो मावनो हाया बे मोनाबिलिया जोंनि बे मोनाबिलिया नोंथांनि सोरबा गसंनायखाय नों गसंनांगौ बेबो नङा नों जुदि जिबनाव नोंनि गोसोआव नों थांखि लानो हायाखैब्ला इसोरनि बाथ्रानि गेजेरजों बेबो ओंथि गैया बेनिखायनो सिगांग्रो सान आं जोंनि दैदेनगिरिफोरखौ खावलायदों दसे सम सिगाङाव फैनो जों बिथांमोननि थाखाय जायफ्रा दा दिनै गथायबाय मिथिगौ जोंथ' मोनथिया इसोरा मोनथिगौ मबे बाथ्रायाव बिथांनो इसोरनि हेफाजाब नांगौ मा जाहोननि थाखाय इसोरनो गावखौ दिनै गथायदों बिथांमोना पार्सनेलि गाव मोनथिगौ आरो इसोरा मोनथिगौ जों इसोरनो गथायनानै होनो बे सेंग्रा सिख्लाफोरखौ इसोरा बिथांमोननि जिबनाव गोदान खामानि मावथों जुदि बान्दा जानानै दङब्ला इसोरा बिथांमोननो दिनै गोदान हप होदों गोदान आखा होदों बैनिफ्राय जे बिथांमोना डेलिभारेन्स मोनो सख' जानायखौ मोनो उदां जानो बोलो मोनो बे गाज्रि हुदाफोरनिफ्राय जों आरज खालामो प्रभु नोंनि बाथ्रानि थाखाय जोङो बे सेंग्रा सिख्लाफोर जाय सेंग्रा सिख्लाफोरा दिनै बे सानथामाव नोंनि गेजेराव फैबाय प्रभु बिथांमोना दिनै नोंनि बाथ्रानि बिथांमोना मोनथिगौ मा बिसयाव नोंनिफ्राय बोलो नांगौ नोंनि गोदान खामानि बिथांमोना नायनो हास्थायदों बिथांमोननि जिबनाव नों खामानि माव नोंनि गोदान
बिथांमोननि जिउ हान्थिनाय लामायाव नों आशीर्बाद होदो नों सहाय खालामदो बोलो होदो